जय खैना गोदान गथायना होनायनि जय जय खैना गोदान गथायना होनायनि जय जय खैना गोदान गथायना होनायनि जय जय हौवा गोदाननि जय जय हिनजाव गोदाननि जय जय गोथारजुलिनि जय बोर बाथौनि जय बोर बाथौनि खुलुमबाय दिनेश आरो सन्जितानि हाबानि नैबे मेन गेट बेयो जाबाय हौवा गोदाननि बिफा हाबलांग्रा लामाया नैबिदि ओरैजाय एसे गिदिं गिदा जाहैबाय बेवहाय आलासिफोर जिरायनानै दङ बर'नि हाबायाव जोंहा अमा बेदर गैयाब्ला हाबा बायदि मोना बेखायनो नैबिथिंजाय अमा बेदर गोदानायाबो जोबहांबाय बिथिंजायनि रायजो राजाफ्रा ओंखाम ओंख्रि आरो बेदर एवगासिनो जाजाबाय माथो नै बियो जाबाय हिन्जाव गोदान हिन्जाव गोदानखौ मेकआप फुनगासिनो हिन्जाव गोदान देलायखांनायनि उनावनो जोंहा बाथौआरि नेमखान्थिजों हाबा दाननायखौ नोंथांमोननो फारि फारि देखायनाय जासिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो हाबानि मण्डपआव जोंहा बावनाय थिनाय होनायानो रेडि जागासिनो बे जाबाय हाबानि मण्डप दायो नोंथांमोना हिन्जाव गोदान बरायनायनिफ्राय फारि फारियै नायलांदो भिडिअखौ सोलो सैथो धोरोमगिरि जानो हाथों जेरावबो बेखौनो आंबो बोर सानस्रिनाय जाबाय दहाय आफा बोराइ बाथौ जय खैना गोदान गथायना होनायनि जय जय खैना गोदान गथायना होनायनि जय जय खैना गोदान गथायना होनायनि जय जय हौवा गोदाननि जय जय हिनजाव गोदाननि जय गोथारजुलिनि जय बोर बाथौनि जय बोर बाथौनि
आखाइ हमलायबाय बोर सारस्रि हरदो आफा दिनै जोंनि गोथार जर जुलि जानाय समाव दहाय नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ जाथों दहाय बोराइ बाथौ आलासि दङना आवगाय आलासि दङमोन दिनैनिफ्राय नोंथांमोना आलासि जाबाय नोंथांमोनाबो फिसाफोरनि न'खराव फैनांगोन आरो बे फिसाफोरनि फरियालाबो दै नोंथांनि न'खराव थांगोन बेबायदि थांलाय फैलाय जाबाय थागोन नोंथांमोना दै आलासि फैलायनायनि थांलायनायनि थाखाय खायसे फैसाफोरखौ होनाय दं जाथिना गोथावमोन